बयखौबो गिबियावनो बरायफिनबाय दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों जों क्लास 10 नि मेथ्स चैप्टार 4 निफ्राय सोंनाय बिदां 4.3 एबा एक्सारसाइज 4.3 नि 90 सोंनाय क्वेश्चन्सखौ सल्व खालामनो थांगासिनो दङ। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो बे क्वेश्चन नम्बर 8 नि सिगां जेसेबां क्वेश्चन्स दंमोन बेफोर गासिखौबो सल्व खालामनानै होजोबबाय। नोंसोर बे भिडिअखौ नायनोब्ला नैबे दा नायबाय थानाय भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायावनो लिंक मोनखागोन, बे लिंकआव थुनानै नायनो हागोन। आरो जुदि खनानि आई बाटनाव लिंक नुदोंबा बेवहायबो थांनानै नायहैनो हागोन। स' नायलांदो 8 कुइसनाव मा सोंदों। गंसे ट्रेना समानसु खरथियाव 360 किल'मिटार जानथाय बारलाङो। जुदि खरथिया 5 किल'मिटार पार घन्टा बांसिन जानायमोनब्ला बियो एखे जानथायखौ बारलांनो 1 घन्टा सम खम लागौमोन। ट्रेननि गोख्रैथिखौ दिहुन। आच्छा, बुजियाखै जानो हागौ नोंसोर कुइसन्सखौ नायलांग्रो। A train travels 360 km at a uniform speed. If it had been 5 km per hour more, it would have taken 1 hour less for the same journey. Find the speed of the train. कुइसन्सआव मा होनना बुंदों जे मोनसे ट्रेननो बे मोनसे ट्रेना मा मोनसे एखे स्पिडआवनो खारलांबाय थादों आरो बेनिफ्राय एखे स्पिडआव खारलाङै बेसेबां जानथाय बारलांगोनो 360 किल'मिटार जानथाय बारलांबाय। माने 360 किल'मिटार बियो डिस्टेन्सखौ ट्रेभेल खालामबाय आरो बेनिफ्राय मा होनना बुंदों 360 किल'मिटार जानथायखौ बारलांनो मोनसे एखे स्पिडआव खारलाङै 360 खौ बारलांनायाव बेनो बेसेबां सम लादोंमोन। जुदि बे एखे जानथायखौनो 5 किल'मिटार पार घन्टा माने स्पिडखौ बारायनानै 5 किल'मिटार पार घन्टा स्पिडआव बांसिन स्पिडआव जुदि खारोमोनब्ला ट्रेनखौ खारहैयोमोनब्ला बे एखे जानथायखौनो बियो बेसेबां 1 घन्टा खमसिन समाव मोनहैगौमोननो आरो माने थिनथायाव सहैबाय बियो फार्स्टआव, खिन्थु एखे स्पिडआवनो जुदि बिनिख्रुइ बांसिन स्पिडआव 5 किल'मिटार पार घन्टा स्पिडआव खारनायमोनब्ला बियो खैथायाव मोनहैगौमोन, बेलासिनि 2टायाव मोनहैगौमोन। बेबायदि टाइपनि कुइसन बियो। बयबो बुजिबाय जानांगौ कुइसन्सआ माखौ बिदों। होमबा जों मा सोंदों जोंनाव ट्रेननि गोख्रैथिखौ दिहुन। जायखौ सोंदों जों बेखौ जेब्लाबो हमग्रोगोन दे बेबायदि टाइपनि कुइसन्सआव। ओंखायनो जों लिरनि हमबाय लेट इंलिश मिडियामफोरना लेट लिरबानो जाबाय। ट्रेननि गोख्रैथिया आच्छा बेवहाय जों लिरनि हमबाय गिबियाव ट्रेननि गोख्रैथिया बेसेबां हमनि जोङो x किल'मिटार पार आवार माने पार घन्टा। इंलिश मिडियामफोरना ओरै लिरदो लेट इनिशियेल स्पिड अफ ट्रेन बि x किल'मिटार पार घन्टा। जों गिबियाव ट्रेननि गोख्रैथिखौ मा हमग्रोबाय x किल'मिटार पार घन्टा हमग्रोबाय दे। ट्रेननि स्पिड जाबाय बियो फार्स्ट ट्रेननि स्पिड माने मोनसे स्पिडआव खारलांबाय थादों होनदोंना फार्स्टआव, बै स्पिडखौ जों मा हमबाय x किल'मिटार पार घन्टा। होमबा सेकेन्डआव मा होनदों ट्रेना एसे स्पिडजों खारनायमोनब्ला होनना बुंदों। ओंखायनो जों बेखौ मा लिरगोन नैथियाव देरफर नैथियाव ट्रेननि गोख्रैथिया जागोन। नैथियाव ट्रेननि गोख्रैथिया बेसेबां जागोन एट सेकेन्ड स्पिड अफ ट्रेन विल बि बेसे जागोन बेसेबां बारायनांगौनो 5 किल'मिटार पार घन्टा बारायनांगौनो। सिगाङाव x मोन उनावहाय बेसे बारायनो होदों स्पिडखौ 5 किल'मिटार पार घन्टा। होमबा बेजों प्लास जागोन, गिबि स्पिडजों प्लास जागोन। गिबि स्पिडा जाबाय x, होमबा सेकेन्ड स्पिडा जाबाय 5 घन्टा बारायबाय 5 किल'मिटार पार घन्टा बारायबाय। बुजिदोंना बयबो? फार्स्ट स्पिडा नोंहा जोङो फार्स्ट स्पिडखौसो सोंदों बावहाय ट्रेननि गोख्रैथिखौ दिहुननानै ट्रेननि फार्स्ट स्पिडा बेसेबां बेखौसो दिहुनथिनदों जोंखौ। जों फार्स्ट स्पिडखौ हमबाय जे x हमबाय x किल'मिटार पार घन्टा हमबाय जोङो। सेकेन्ड स्पिडखौ जों मा हमबाय हमाखै सेकेन्ड स्पिडखौ जों मोनखादोंसो x + 5 किल'मिटार पार घन्टा। मानो मोनखो x + 5 किल'मिटार पार घन्टा? मानो होनबा नैबावनो बुंखादों जे सेकेन्ड स्पिडखौ 5 किल'मिटार पार घन्टा बांसिन खालामनायमोनब्ला माने सिगाङाव जुदि नोंहा स्पिडा 10 किल'मिटार मोनब्ला उनावहाय मा जानांगौ स्पिडा 15 जानांगौ बेबायदि टाइपनि आरो। होमबा नोंहा स्पिडा सिगाङाव x मोन नालाय नैथियाव स्पिडा बेसेबां जागोन x + 5 किल'मिटार पार घन्टा जागोन। मानो होनबा 5 किल'मिटार घन्टा बारायनो होदों जोंखौ। होमब्ला जों दानिया लिरनोसै देयरफर गिबियाव एट इनिशियेल दे इंलिश होनना एट इनिशियेल लिरबानो जाबाय। गिबियाव 360 खौ बारलांनो नांनाय सम बा नांनाय समल' लिरनोसै आङो नांनाय सम गिबियाव नांनाय सम। गिबियाव नांनाय समखौ जों बोरै दिहुनगोन माने 360 किल'मिटार जानथायखौ बारलांनायाव गिबियाव बेसे सम नांखो बेखौ जोङो बोरै दिहुनगोन। बेखौ दिहुननो थाखाय जों मा खालामगोन 360 खौ जों माजों डिभाइड खालामगोन 360 किल'मिटार जानथायखौ बारलांनो थाखाय गिबियाव बेसे स्पिडजों खारदोंमोन x जों खारदोंमोन ना बे x जों डिभाइड खालामगोन। बे जाबाय नांनाय सम। आच्छा बे बोरै जाखो सोरबा गोनो गोथो जानो हागौ।
बे नांनाय समा बोरै 360/x जाखो आं बेखौ बुजायगासिनो दं नाय। जों बयबो मिथिगौ गोख्रैथि इकुवेल टु मामोनलाय बारलांनाय जानथाय डिभाइडेड बाय नांनाय सम माने मा s इकुवेल टु s स्पिडखौ जुदि s जों बुजायनाय जायो, बारलांनाय जानथायखौ जुदि d जों बुजायनाय जायो, d जों नांनाय समखौ जुदि t जों बुजायनाय जायो, होमब्ला जोंहा मा s इकुवेल टु d बाय t स्पिड इकुवेल टु डिस्टेन्स कभार बाय टाइम टेकेन होनना बुङो इंलिसाव। होमबा जों दायो सोरखौ नांगौ टाइमखौ नांगौ नङा होमबा। आच्चा स्पिडा मामोन, स्पिडा जोंहा मामोन, स्पिडा मामोन, गिबि स्पिडा मामोन x। होमबा बे स्पिडनि जायगायाव जों x फज'नोसै। बारलांनाय जानथाया बेसेबांमोन, जोंहा बारलांनाय जानथाया बेसेबांमोन 360। बेसेबां जानथाय बारलांदों, 360 जानथाय बारलांदों ना, ओंखायनो नैबेनि जायगायाव मा जागोन, d नि जायगायाव बारलांनाय जानथायनि जायगायाव 360। आच्चा नांनाय समखौ जों दिहुननांगौ नङा होमबा, t खौनो लिरथ'बाय। होमबा जोंहा मा जागोन, बेजों माल्टिप्लाइ जागोन, t इन्टु x इकुवेल टु मा जागोन 360। होमबा जोंनो सोरखौ नांगौ, समखौ नांगौ, t माने सम, ओंखायनो जोङो x खौ बिथिं लांबा मा जागोन जोंहा नै 360/x। बुजिदोंना बयबो? 360 माने जोङो समखौ दिहुननो थाखाय 360 समखौ किल'मिटारखौ बारलांनो बेसेबां सम नांखो बेखौ दिहुननो थाखाय जों माजों डिभाइड खालामनांगोन, बेसे स्पिडआव खारदोंमोन गारिया, जों बेजों डिभाइड खालामनांगोन। माने जानथायखौ माजों डिभाइड खालामनांगोन, बे जानथायखौ बारलांनो बेसेबां स्पिडजों खारदों बेजों डिभाइड खालामनांगोन। बेखौसो गोसोआव लाखि, नैबे फर्मुलाखौल' गोसोआव लाखिनो जाबाय गोख्रैथि इकुवेल टु बारलांनाय जानथाय बाय नांनाय सम। नांनाय समखौ दिहुननो थाखाय बेखौ नांनाय समखौ बिथिं लाबोनांगोन, गोख्रैथिखौ बिथिं लाबोनांगोन। माने बारलांनाय जानथायखौ जों माजों डिभाइड खालामनांगोन, गोख्रैथिजों। बुजिबायना बयबो? बे जाबाय गिबियाव नांनाय सम। दाना सेकेन्डआवथ' ट्रेना एसे स्पिडसिन खारबाय, होमबा नैथियाव बेसेबां सम नांगोन, नैथियाव नांनाय सम एट सेकेन्ड टाइम टेकेन, सेकेन्डलि टाइम टेकेन। होमबा टाइम टेकेना बेसेबां जागोन नायनो, सेकेन्डआव नांनाय बेसेबां जागोन, डिस्टेन्सआथ' बेनो, जानथायाथ' बेनो 360खौनो बारलांदों, नाथाय स्पिडआल'सो बारायदों। जोंहा मा जानथाय बारलांनायखौ माजों डिभाइड खालामनांगौमोन, बारलांनाय समजों, नांनाय समजों। होमबा नांनाय समा बेसेबां जागोन, सरि दिनै माबा माबि जाबाय थादों दै बुंनाया, सरि 360खौ माजों डिभाइड खालामनांगोन जोङो, गोख्रैथिजों डिभाइड खालामनांगोन, नै गोख्रैथिजों। माने समखौ दिहुननो थाखाय मा बारलांनाय जानथायखौ माजों डिभाइड खालामनांगौ, गोख्रैथिजों दै, गोख्रैथि। होमबा जोंहा सेकेन्डआवहाय नांनाय समखौ दिहुननो थाखाय मा खालामनांगोन, नोंहा डिस्टेन्सआथ' बेनो, जानथायाथ' बेनो 360आनो, नाथाय नोंहा स्पिडआथ' बारायदोंना, नैथियाव ट्रेननि स्पिडआ बेसेबां जादोंमोन x+5। होमबा बै ट्रेननि स्पिडजों जोङो डिभाइड खालामगोन। बुजिदोंना? बेसेबां सम नांगोन बेनो, बेसेबां सम नांगोन। होमबा फार्स्टआव बेनो बेसेबां सम नांदों, आरो सेकेन्डआव बेनो स्पिडजों खारोब्ला बेसेबां सम नांदों। दानिया मा होनदों, कुइसन्सआव फैदो। एकर्डिं टु कुइसन माने सोंलु बायदिब्ला मा होनना बुंदों, जे गिबियाव बेनो बेसेबां सम नांदोंमोन, गिबियाव बेसेबां सम नांदोंमोन, सेकेन्डआव बेनो एसे खमसिन नांगोन, माने 1 घन्टा खमसिन लागोन होननानै बुंदों। बुजिदोंना बयबो? गिबियाव बेनो बेसेबां सम लादोंमोन, सेकेन्ड बाराव बियो जुदि स्पिडखौ बारायनानै खारोब्ला 5 घन्टा किल'मिटार पार आवाराव जुदि 5 किल'मिटार पार आवाराव जुदि बियो ट्रेनखौ स्पिडसिन खारोब्ला, गारिखौ स्पिडसिन खारहैयोब्ला खमसिन सम लागोन, 1 घन्टा खमसिन सम लागोन होनना बुंखादों। होमब्ला बेवहाय मा बुजिखो नोंसोरो? बिनिफ्राय जों मोनसे बाथ्रा बुजिनो हायो जे नै बेवहाय जोंहा बांसिन सम लादों। मानो? बेवहाय ट्रेना एसे स्पिडा खममोन, नै बेवहाय बांसिन खम सम लादों। मानो होनबा नै बेवहाय स्पिडा बारायदों। स्पिडा बारायोबा समा खम लागोन, स्पिडा खमायोब्ला मा समा बारा लागोन। स्पिडा खमायोब्लाथ' बारा लाखागोन, स्पिडा बाराब्लाथ' समा खम लाखागोन, नङा होमबा? होमबा जोंहा मा गिबियाव बेसेबां सम नांदोंमोन, माने गिबियावनो बेसेबां सम नांदोंमोन नोंहा 360/x सम नांदोंमोन। होमबा सेकेन्डआव बेसेबां सम नांदोंमोन, माने 360/x+5 बेसेबां सम नांदोंमोन। बे मोननैखौ जुदि जों माइनास खालामलायोब्ला मा मोनो, 1 मोनो। बुजिदोंना? माने मा होननाय जादों, नै बेखौ बुंनाय जादों बियो, आं बुजायगासिनो दं। समानो लाथों, नांगौबा आं बुजायगासिनो दं नोंसोरनो। जुदि खरथिया 5 किल'मिटार पार घन्टा बांसिन जानायमोनब्ला, नै स्पिडा बारा जानायमोनब्ला, बियो एखे जानथायखौ बारलांनो 1 घन्टा सम खम लागौमोन होनना बुंदों। माने स्पिडा बारा जानायमोनब्ला, नैबे जाबाय गिबि स्पिडआव बेसेबां सम लादों, नैबे जाबाय नैथि स्पिडआव बेसेबां सम लादों। फार्स्टआव जोंनो बेसेबां सम लादों, सेकेन्डआव बेसेबां सम लादों, बा फार्स्टनिफ्राय सेकेन्डखौ माइनास खालामबा जों बेसेबां मोनगोन, थारमाने 1 मोनगोन। बिनि मिनिङा बेनो जे जोंहा गिबियाव 5 घन्टा लादोंमोन, उनाव खै घन्टा लाखो, 4 घन्टा लादों, बेबायदि आरो। होमबा 5 घन्टानिफ्राय 4 घन्टाखौ माइनास खालामबा बेसेबां मोनो, 1 मोनो, बेबायदि टाइपनि। माने 1 घन्टा खमसिन लादों। बुजिदोंना बयबो? होमबा दानिया जों बेखौ मा खालामगोन,
माल्टिप्लाइ खालामगोन एलसियाम लालाय दुसासा लालाय बिसोर मोननैजों दुसासा लाबा मा जागोन x प्लास 5 जागोन x प्लास 5 जागोन होमबा x जों x डिवाइड खालामहरबा x जों x दानजागोन नोंहा मा थागोन x प्लास 5 जों 360 जों माल्टिप्लाइ खालामदो माखौनो मोनगोन नों x प्लास 5 खौनो मोनगोन माइनासा माइनास x प्लास 5 जों x प्लास 5 दानजागोन डिवाइड खालामहरबा होमबा x थागोन x जों बेजों 360x इक्वल टु 1 होमबा नायदो जोंहा बियो मा जागोन 360x बेनिफ्राय बेजों 360 जों x 5 जों जोंहा बेसेबां जायो नाय स' जोंहा बियो 1800 जागोन बेजों माल्टिप्लाइ खालामबा माइनास 360x आ 360x अच्छा x जों x मा जागोन x स्क्वायर x जों 5 जों 5x बेखौथ' बयबो रोंखागोन जों मा खालामगोन नैबेजों दानजायो जोंहा नै दानजायो 360x माइनास 360x बे प्लास बे माइनास दानजागोन ना होमबा नोंहा मा थागोन बेयो बेखौ बिथिं माल्टिप्लाइ खालामहरदो बेयो बिथिं माल्टिप्लाइ खालामहरबा बिथिं थागोन 1800 बिथिं थागोन x स्क्वायर प्लास 5x माने मा जागोन जोंहा x स्क्वायर प्लास 5x माइनास 1800 इक्वल टु 0 जागोन बेखौ बैथिं लांबाय होननानै सानबा मा जागोन बे माइनास जागोन ना जाया होमबा बिथिं मा थालांगोन 0 बे 0 बिथिं थालांनाय 0खौ जों बिथिं लिरबाय नो प्रब्लेम एक्चुअली बियो बे बुस्थुआ बिथिं थाहैगौमोन माने ओरै जागौमोन बेनो ओरै जागौमोन नङा होमबा बे बुस्थुखौ बैथिं बारोबा मा जागौमोन बे माइनास 1800 बिथिं 0 थागौमोन बे बुस्थुखौनो जों माबोरै लिरनो हायो x स्क्वायर प्लास 5x माइनास 1800 इक्वल टु 0 बेबायदिबो लिरनो हायो स' नेक्स्टआव थांसै जोङो स' जों बेसेबां मोनखो x स्क्वायर प्लास 5x माइनास 1800 दाना बेनिफ्राय जों मा दिहुनगोन x नि भेलु दिहुनगोन x नि भेलुखौ दिहुननो थाखाय सिगांनि भिडिअ'आव जों जेरै दिहुनदों बिदिनो दिहुनगोन जों मा खालामगोन सिगां x स्क्वायरजों थाफानाय सोर बेलाय x स्क्वायरजों सोर दंफायो 1 दंफायो बेजों नैबे हारसिं थानाय x जोंबो गैया x स्क्वायरजोंबो गैया माने 1800 जों माल्टिप्लाइ खालामगोन होमबा माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनगोन 1800 खौनो मोनगोन बेनिफ्राय x जों थाफानाया सोर 5 दानिया जों ओरैबायदि मोननै नाम्बार नागिरगोन जाय नाम्बारखौ माल्टिप्लाइ खालामबा 1800 खौ मोननांगोन नाथाय माइनास बा प्लास खालामबा मा मोननांगोन 45 बेबायदि मोननै नाम्बार दङ बे जाबाय 45 into 40 बेजों जायो 1800 जायो ओमफ्राय 45 निफ्राय 40 खौ माइनास खालामबा मा मोनो जों 5 मोनो होमब्ला जोङो 1800 खौ मोननो थाखाय 45 into 40 आरो 45 माइनास 40 माइनास खालामबा जों माखौ मोनो 5 खौ मोनो होमबा जों बे मोननै नाम्बारखौ लानो हायो बे मोनसे मेथडजों खालामजायो आरो मोनसे मेथडआ जाबाय बै सानजाबगिरि बिजिरनाय बे नैबेखौ सानजाबगिरि बिजिरनाय आदब होनना बुङो मोनसे मेथडआ जाहैबाय आबुं बर्ग खालामनाय जायखौ जों कमप्लिटिं द स्क्वायर मेथड होनना बुङो आरो मोनसे मेथड दंबावो सानजाबगिरि जौगानाय मावसुलु बाहायनानै माने इउजिं क्वाड्रेटिक इकुवेशन फर्मुला बेजोंबो जों बेखौ बानायनो हायो आं नैबे मेथडखौ बाहायनोसै होमबा जों 5 नि जायगायाव मा लानो हायो 45 माइनास 40 45 निफ्राय 40 थांबा 5 नङा होमबा x आ x होमबा मा जागोन बियो 45 जों x जों 45x माइनास 40x जागोन 1800 इक्वल टु 0 जागोन बियो बिसोर मोननैजों दाना x कमन लादो मानो होनबा बावबो x दं बावबो x दं होमबा x प्लास मा थागोन 45 बाव मा दं माइनासखौ डाइरेक्ट होफैखा बाव माइनास दंबाबो माइनास बाव प्लास दंबाबो प्लास 40 आरो 1800 निफ्राय 40 खौ कमन लानो हागोन मानो होनबा नै 40 into 45 1800 बा 40 कमन लायोबा सिङाव थागोन x बेयाव जिहेतु माइनास थाखाबाय आरो नैबाव माइनास मोननांगौ नङा होमबाबो मा लानांगोन प्लास होमबासो माइनासजों प्लासजों माइनास मोनगोन बा 40 जों 45 माल्टिप्लाइ खालामोब्ला बेनि माइनास 40 जों प्लास 45 माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन बेखौ मोनगोन होमबा दानिया बेयावबो बेबो एखे जाबाय नै बेखौ कमन लादोलाय कमन लाबा नोंहा मा थागोन x माइनास 40 थागोन इक्वल टु मा थाबाय बिथिं 0 थाबाय होमबा नों मा लिरनो हायो देयरफर x प्लास 45 इक्वल टु 0 और x माइनास 40 इक्वल टु मा लिरनो हायो 0 होमबा x नि भेलुआ बेसेबां जागोन बेखौ बिथिं बारायबा माइनास 45 x नि भेलुखौ बिथिं बारायबा मा जागोन प्लास 40 स' जोङो मोननै मोनबाय x नि भेलुखौ मोनसे जाबाय माइनास 45 आरो मोनसे जाबाय प्लास 45 x आ मामोन नाय x खौ जों मा हमदोंमोन ट्रेननि गोख्रैथि ट्रेननि स्पिड होनदोंमोन ट्रेननि स्पिडाथ' माइनास जाया ना मालाबाबो होमबा नैबेयो मा नङा एक्सेप्टेबल नङा नाजावथावना नङा जोंहा बबे जागोन एक्सुवेल ट्रेननि स्पिडा नैबे जागोन ओंखायनो जों लिरसै देयरफर ट्रेननि माइनासखौ लानाङा गोख्रैथिया स्पिड अफ ट्रेन इज होननानै लिरदों इंलिश मिडियामनिया 40 किल'मिटार पार
आवार माने 1 घन्टायाव ट्रेना बेसेबां स्पिडाव खारदों 40 किल'मिटार 40 किल'मिटार 40 किल'मिटार खारदोंमोन आरो बुजिबायना बयबो स' बे जाबाय कुइसन नाम्बार 8 गोरलैसो नङा होमबा कमेन्ट खालामदाबावदे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो लोगोफोरनो शेयार खालामना होनांगौ जानाय मानसिफोरनो